फैबाय थानाय 10 नभेम्बराव गुवाहाटीनि खानापारा भेटेनारि साइन्स कलेजनि जि प्लेग्राउन्ड दङ बेयाव 1 लाख माने सिसिट'आनि बानजायनायाव ट्राइबेल संघ एबसु आरो गासै आफादफोरनि मददाव बेयाव मोनसे गेदारिं गणसमाबेश लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों भारत सरकार आरो आसाम सरकारनि मेसेज हरनो नागिरदों जे कुनु कारनाव थाखानाय एसटिफोरखौ धंस खालामनानै जाहाथे एसटि खालामा जायफोरा क्राइटेरिया गैया जायफोरनि गाइडलाइनानो मिलाया जायफोरनि केरेक्टारिस्टिक्सआनो गैलिया बेबायदिखौ पलिटिकल सार्थनि थाखाय 2026 नि एसेम्ब्लिनि विधानसभानि पलिटिकल अंकनि थाखाय आसाम सरकारा भारत सरकारखौ जेरैबायदि लबि खालामनानै एसटि खालामनायनि जि मोनसे कनसेप्ट आरो बेयाव ट्राइबेल स्टेट जागोन होननानै प्रपागान्डा जि खालामदों कुनु ट्राइबेल स्टेट बेबायदि गैया आरो खालामनायनि बेबायदि कन्स्टिट्यूशनाव प्रोविजन गैया दा बेखायनो जों दिनै रेजुलेसन लाबाय दिनैनि हाउसआ भेहेमेन्टलि जोङो बेखौ अपोज खालामो।